नंगौ बाथ्राया सैथो। जिहेथु जोंनि बे रुनिखाथा, उल्थापानि आरो बै माबा जोंनि दिग्लि बे एरियाखौ लानानै मोनसे गोदानै जोंनि बिटिसि सरखारनि नाजानायाव, इएम सारनि नाजानायाव जे बे जोहोलाव सिखना जाहार नेसनेल पार्क हिसाबै गनायथि मोनबाय। दा बेयो जोंनि थाखाय मोनसे जोबोद गोनां गोजोनथाव बाथ्रा। बे बाथ्राखौ लानानै जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टआ आरो गोसो दुंगाबावदों। गोसो दुंगानानै जोङो आगोलाव जेरैबायदि खामानि मावबोबाय थादोंमोन, आरो बांसिनै जोङो मावनो नाजाबाय थादों आरो जों मावगासिनो दं। जों सानफ्रामबो दिनै राति डिउटि होनायनि गेजेराव जों बे कयदिनाव बेफोर गारिफोरखौ जोङो जब्द' खालामनाय जादों, हमनो मोननाय जादों। आरो थांनाय हरावबो जों बालाजार खाथिनि सालबारिजों थाफानाय मोनसे दुब्लियाव, बे दुब्लिनि मोनसे हाग्रा एसे एरियायाव माखासे माने इलिगेल भाबै, आयेननि बेरेखायै दंफां जमा खालामनानै दोनफैनाय हाग्रानिफ्राय लाबोनानै, बेखौ जोङो मोनथिनो मोननानै, जोंनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननानै जोङो बेखौ नागिरै नागिरै मैया हरनि गेजेराव जोङो गासै 7था ट्रेक्टर, सिएम हिसाबै जों 15 सिएम जों बेखौ लाबोनानै मोनानि हरसेनि गेजेराव जोङो सिज खालामनानै दोनफैनाय जाहैबाय। मा मा दंफां बियो? बे दंफांनि गेजेराव नैबे गारिफोराव जेनाखि दंफां दं, बिसोरो बिसेसकै लालि दंफां आरो जायखौ जों मैया मोनायाव लाबोदों बियो फारलि दंफां। आरो बेफोर दंफाङा गासिबो जोंनि रुनिखाथा आरो धलपानि ब्लक, भुर ब्लक आरो जोंनि सिखोना जोहोलाव, सिखोना झार हाग्रामानिफ्राय लाबोनानै बिसोर दाननानै लाबोनाय होननानै जों मिथिगौ। सिखाव बिथांखौ नोंथांमोना मोनथिनो मोनदों नामा? सिखावफोरखौ जोङो दासिमबो संदानगासिनो दङ। जोङो हयथ' बे साननै सानथामनि गेजेरावनो जायफोर बिथांमोनहा सानफ्रामबो बे दंफां खावनायजों दंफां सिखाव हिसाबै जों जायखौ मिथिगौ, बिथांमोनखौ जोङो बे सप्तानि गेजेरावनो जों हमजोबगोन। हमनानै जों बिथांमोनखौ आयेननि बायदि साजा होनायनि बेब'स्थाखौ जों लागासिनो दङ। बेसेबां बिबांनि जागौमोन बेयो ओरैनो? गासै बे गारि गंसेयाव गासै बियो 3 लाख खरि, गंसे गारियाव 3 लाख खरि थागोन। आरो जाय दंफांखौ जों मैया हमनानै लाबोदों, गासै 15 सिएम, बे दंफाङा गासै 5 लाखनिबो गोजौआव होननानै जों मिथिगौ। जिहेथु गोदानै फोसावजानाय नेसनेल जे सिखोनाझार नेसनेल माहारियारि जे हाग्रामा, बे हाग्रामाखौ फोजोबस्रांनायाव दासिमबो जोंनि सुबुंफ्रा नाजाबाय थायो, बिथांमोनखौ मा बुंगोन आरो बिफानारि हिसाबै नोंथांमोना माबायदि गोख्रों राहा लागोन बिथां? जिहेथु बियो गोदानै मोनसे नेसनेल पार्क हिसाबै गनायथि मोनबाय, बियो जों बयनिबो मोनसे गोजोनथाव बाथ्रा। दा बेयाव जोंनि सुबुंफोरा दासिमबो जेनाखि जे हाग्रा ओनसोला बा हाग्राया जे जोंनि थांनानै थानायनि बेलायाव जोबोर गोनांथार, हाग्रा नङाबा जोङो सुबुं माहारिनि अनगायै बे प्रिथिबियाव खुनु जिब जुनारा जे थांनानै थानो हाया, बे बाथ्राखौ जों मिथिगौब्लाबो जों गोसो गोरबोआव सोनानै लायाखै। आरो गमामायैनो जोङो जोंनि बे ओनसोला जुदि हाग्रा ओनसोला जुदि जोबस्रांजोबलाङोबा जोङो बालाहामा जागोन, मुरुभुमि जागोन। जेरैहाय राजस्थाना मोनसे समाव मुरुभुमिमोन। दिनैहाय राजस्थाननि सुबुंफोरा गोबां खस्थ' खालामनानै बालाहामानि गेजेराव फांसे बिफांनि थाखाय बिसोरो गोबां खस्थ' खालामनानै गायगासिनो दं। जोंनि जायगायावबो जुदि जोङो बेफोर दंफांफोरखौ दानस्रांनानै फोजोबनानै लायोबा जोंनिनो खैफोद होननानै, जोंनिनो फिउचारा अलखद होननानै जों मिथिनानै लानाया गोनांथि दं होननानै आं सानो।